दाउखि सिलिंखौ खिथेन जायो होनदों नामा नोङो ने? नंगौ दा? आस्सा बिथाङानो एकदम दाउ खिबु खिथेन जायो आरोना। हेल' लोगोफोर, जों दिनै बेबायदिनो बयलारखौ थामाम हांनानै जासिगोन। अयथासार दङ नै, माबसे लानो गोसो लानो हागोन आरोना। थेवबो जोङो दिनैहाय मानै माथामसो लांनोसै, ओरैनो खमैनो 10 केजि 12 केजिसो लांनोसै आरोना। बा दैलामबारियाव हांनानै जाजोबहैसिगोन जोङो। सिगांथारावनो आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ नायगिरि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय। बेजों लोगोसे आङो दायो माने खानामाख्रायाव खवारि लाग्राफोरजों दंफैयो, हल्दारफोरजों मालिकफोरजों। दायो बिथांमोना बेबायदिनो खवारियाव बयलार हांनानै जानो लिंहरनायलाय बे हिसाबैनो आङो दायो फैदों। बे अन्थाइ देनायफ्रा गासैबो बिसिनिनो नै, नायनानै लानो हागोन। सोरनोबाफोर निस्सय नांगौब्ला लांफैनो हागोन बेयावहाय। आङो दायो बे अन्थाइ देग्राफोरनाव सोंनि बेसेबां हाजिरा थायो बा बेसेबां हायो बिसोरो दिनाव केमान फारे जेनेबा खयसेम फारे तो आरायसेम फारे ना दिनत आरायसेम हले सेमत किमान 800 टाका गारि ना 800 टाका गारि हले ट्रेक्टरत खयसेम हुमाय आरायसेम हले आरामसे जेनेबा 800 टाका हाजिराय थाके ना जेनेबा नै खोनानो मोनबाय जोङो निस्सय माने बे अन्थाइ दैख्रुबनाया दिनाव 800 टाका हाजिरा खामायनो हायोनो। जोंनि बर' मानसिफ्राथ' एसे खम मावो बेफोरबायदि खामानिफोरखौ, थेवबो मावोबा मोजां। हाजिरा 800 टाका थायो, साननैनि हाजिराखौ जोङो बेबायदिनो सानसेनो बोखांनानै लानो हायो आरोना लोगोफोर। अब्ला नायलांबाय था लोगोफोर। बेयावबो देख्रुबगासिनो दङ नै, नायनानै लानो हागोन आरो बेयावबो देदों नै, ओरैबायदि देख्रुबदों अन्थाइखौहाय। नायनानै लाबाय था। नायनानै लादो दै। जोंना बिथांना बे दैलामबारियाव जोबोद बुरजा हा दङ। बिथांनिनो गैयाबाबो खमैनो खय बिगासो जानायथाय नोंसिनिया गेदेर? खय बिगासो जागोन बेयाव जेनेबा 60 बिगासो दङ। आरो बे खवारियाबो बिनिनो, आरो गावनो मालिकबो आरो हानिबो मालिक। आरो बिथाङा नै ओरैनो थास्लायस्लाय होननानै बेफोरबायदि मालिकखायानो मालदारखायानो बेफोरबायदि अन्थाइबो देख्रुबो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो निस्सय बेबायदि मावनानै जानो हागोन। आरो बिथाङा दिनै बेबायदि गावनो मालिकखाबाबो दिनै मानो ओरैनो थानो होननानै बेफोरबायदि मावदों आरोना लोगोफोर। बिथांखौथ' मोजाङैनो सिनायखायो। बिथाङानो जोंनि ओरै सोमोन्दोआवबा मा जागोन बिगुमै बिबोनां जोङो खरगे होननानै मिथिगौ। मालदारखा बिथाङा। ओरैबायदि नायनानै लानो हागोन नै, खस्थ'बाबो मावो बिथाङा, ओरैनो मानो थानो होननानैहाय। दा बिथांमोननि अननायावनो जोङो बयलारखौबो मोनजासिगोन आरोना। बेफोरबायदि ससमा गोसोमाबा बायसान्सआव अन्थाइ गोरलै गोरलै गावजिबनायफ्रा मेगनाव हाबोबा उसुबिदा जायो। बे हिसाबैनो ससमा गोसोमबो हमनांगौ गोनां जायो आरोना लोगोफोर। नायलांबाय थानो हागोन। बिथांना गासिबो गारि घरा दंजोबखायो, थेवबो ओरैबायदि ओरैनो थास्लायस्लाय होननानै मावो नै। दा लोगोफोर, आङो नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ फारियै। नोंथांमोनाबो निस्सय बेबायदिनो अन्थाइफोरखौ नांगौब्ला नै लांफैनो हागोन। रोखोम रोखोमनो न' लुनायनि थाखाय अन्थाइ नांगौबा। आरो मैदेराबो बिजों थांलायलायदों नै लोगोफोर। आगाना नायनानै लानो हागोन नै, बिजों थाबायलांदो आरोना मैदेरानो। बेयावबो गादों। ओरैबायदि मैदेरबो बारस'यो, नायनानै लानो हागोन। जायगाफ्रा जोबोद मोजां आरोना। दा नायनानै लानो हागोन नै, सालिनायनिबो मोनगोन अन्थाइफोरखौ। ओरैबायदि नोंथांमोना सोरनोबा निस्सय बेफोरबायदि न' लुनायफ्राव नांगौबा लांफैनो हागोन आरोना। जायगायानो जादों जाहैबाय ओरैहाय खैला मैलानि खोलाथिंजाय मोनसे लामा जिङाव क्रेसार खुलिदोंना, बे क्रेसारनि सिदा ओरै सानजाजों दैलामाव फैबानो मोनफैयो बे जायगाखौ। दायो आङो बयलार हांनाय जायगायाव थांगासिनो दङ आरोना लोगोफोर। नायनानै लाबाय था नोंथांमोना। बै ग्रिन ग्रिन नुहुरनाय हाजोआनो जादों जाहैबाय भुटान हाजो, खालामाथि होननानैबो बुङो। नोंथांमोना निस्सय फैयोबा नायनो हागोन। खालामाथि हाजोआ जोबोद सिनारि, बायदिसिना गोजा गोथां गोमो गोसोम रं दं आरोना। नोंथांमोना नायनानै एकदमबारे इन्जय खालामहैनो हागोन। दाथ' आरो निउ इयारनि बोथोरा थांजासिगोन आरोना लामाफ्रा। दायो फाइनालि बयलार हांनायाव मोनफैबाय आरोना आङो। नायनानै लादो नै, बिथांमोना बेफोरबायदि खालामगासिनो दङ। ओरैबायदि हाखादों आरोना बयलारखौ। दा बेखौ ओरैबायदि हांनानै जानोसै जोङो। नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। नोंलाय मा रोखोम जागोन? नों खिबुखौल' जानो दे।
जागोन दे बे गस्ला गोजा गाननायाखौ मोजाङै गाबज्रियोबा रेन्जेन होनो नामखौ ओमफ्राय बोरैबा थादै गाबज्रियोबा नालेरबो होनो आरो दाखौबो बिथांना काहिनि दं आरो ना दाखौबो आरो दा बेबायदि हालथि सुगासिनो दङ नै लोगोफोर हाबनोसै दा ब्र' औ आरो बेजों लोगोसे नैबेयाव गोदागासिनो दंबावो आरो ना नायनानै लानो हागोन नै ओरैबायदि मिट मस्ला लगायजोबदों नै थाव बायदिसिना आरो ना सामब्राम गुफुर आरो सामब्राम गोजा बिथाङानो नै मास्टारा बिथाङानो अस्थाद आरो ना ओरैबायदि मोजां हांनानै जाहोगोन बिथाङा जोङो ना मै सोलोङा फैयारा नोंलाय बेखौ जेनेबा आदसा बिथाङा चेन्नाइआव कर्स लाना फैदों आरो बिथाङानो डेन्जारखा नै बेदर माबानायाव हांनायाव बेखौ जाजोबनो हायो ना हानलाय हारसिं मासेखौ जाफ्लाङो आङो दिनैथ' गैयाबाबो 8 केजि दाउखौ जों जाजोबसिगोन साब्रैजोंनो ने जागोन जों थोआला लायबावगोनहाय औ आरो खामानि जेबो गैयैखाय जों दिनैहाय महलदार हिसाबैहाय एसे टाइम पास खालामनो फैदों उरां फारां मोननायखाय नोंथांमोना नायलांनो हागोन फर्मुलाखौ माबायदि बानायनांगौ सोलोंलांनो हागोन बे फेन्दा फारसे नै बेखौहाय जोङो आराम मडिफाइ बानायनानैहाय हानानै बेखौहाय मस्ला दं सामब्राम गोजा दं गुफुर दं माबा माबि दङ जों फुननानै बेखौहाय हांनानै जागोन आरो एक्सुवेलि माबायदि हायो नायनो हागोन नै रोङाब्ला बेफोरबायदि फिसा दाननानै संख्रि फानलु हाबनायनि माबा खालामनांगौ आरो ना लोगोफोर बिदि हांनानै जायोब्ला बयलारा नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन खारनाय नङा संनानै जायोब्ला बयलारा खारो नोंथांमोना ट्राइ खालामनाय हांनानै जायोब्ला खारनाया जोबनो आरोना खारनायानो थाखाया आरो हांनानै जायोब्ला लागाव जेनबाय नै बिथाङा जोंना नालेर बिथाङा बेनो रासिन जाखायो आरो ना खिबु खिथेन गारा बियो खि थाग्राखौ खिथेन फारायना जायो आरो ना बियो जागोन दा जागोनथ' आरोलै दाउखि सिलिंखौ खिथेन जायो होनदों नामा नोङो ने नंगौ दा आदसा बिथाङानो एकदम दाउ खिबु खिथेन जायो आरो ना बिबु गासैबो बियो खि थानायखौ खिथेन ओरैनो फाहाया मारथिनो सावनानै जायो आरो ना लोगोफोर दाबोथ' बिबुखौनो सावगासिनो दङ बियो हनै नायनानै लानो हागोन खिबो गारा आरो ना बियो फुङावबो न'नि दाउफोरा खियोबा दाउखि सिलिंखौ सिबनो बादोंबा बेखौ लिंहरनो हागोन आरो ना साफा सोलाजोबगोन आरो बियो लागाव बायनाय लोगोफोर नायनानै लानो हागोन बेफोरबायदि हांनानै जासिगोन आरो ना अयथासार समायना नुबायनाय बेदरा आरो सुहैगासिनो दंबावो मानैया दाबो जायाखै होनदों बिथांमोना दंग'आव सुहैदोंनो ओइ लाबोद' दायो जोङो जिखिनि बयलारखौहाय सावनानै गोदाखांबाय बेखौ जोङो हांजेनगासिनो दङ आरो ना लोगोफोर जाजेननो आन्था दा नायलांबाय था लोगोफोर नुलांगोन दा जों जाजेननायसै आरो ना लोगोफोर नै बेयाव दङ आरो ना नायनानै लानो हागोन नै बेदरा ओमफ्राय ओरैहाय मोनगासिनो दङ नै माबायावहाय बैयावहाय मा होनोमोनलाय ओइ लावनै नायनानै लाहरनो हागोन नै बरिया दा जों जाजेननायसै नै लोगोफोर अयथासार मोजां नै सामब्रामखौ बिदिया मा होनांगौ बिदिखौहाय दाब्ले हानांगौ नै आसि दाना हो गोथाव जादोंलै बरिया गोथाव मोजां टेस्टि बयलारखौ बिदिनो हांना जानांगौ लोगोफोर दाउखि सिलिं सोलाग्रा नामा गेजेरखा बियो जानायाव गोथांबाबो जायो आरो ओरैबो दं नै जोंहा दस्रा मावखायो बेबो जानाया